आदसा जालाखौ दिनै जोंजों लोंफाना बोरै मोनखो नोंखौ साला बुहुद दिन नों माथो गुवाहाटि थांला जोंनिनो नोंखौ लिंहरनो सानदोंमोन आं साला जालाखौ बोरै मोनखो दा लोंनानै आराम मोनदोंना दिनै आरो जागायाबो जि सुन्दर जागा बेसां लोङो जालाखौ जोंनिया नै बिथां खोमथाब बरगयारिया जोंनो लोंहोबाय थागोन बिन्दास अ माय गड बेफोर सामबाय थाथां बिराद गोजोनो आंनि नामारि जालाखौ थायाखै आं सायख'सो जायो बुस्थुफोरखौ बेनिखायनो आंनाव जालाखौ थादों अ माय गड yes fashion show आं इंलिस फोरोंना होबायथ' जालाखौ नोमफा साला नोंबोथ' खालि सिखावसो राखेंनि लादो नोंबो साला मालायनि सिखाव खामै आरो गोजानाव इंलिस होनना फैदों नों साला आंनिफ्रायनो जांसोरो सैमा नोंखौथ' माया इदि खोनादों माथो ब्रेकआप होबायनोलै गोसथोनायखो साला मोजां जादोंलै आजिखालि सिख्लाया खालि ओइ गोसोम हांगार नांनायफोरखौसो गोसोथोलाबायदो आरो सोरजोंबा खारलाबायदो बाददेलै आंथ' राखें बांगालसो लाबोगोन आं बांगाल माने मियागिराखौ लाबोगोन आरो थारमाने मियागिरा सिख्लाफोरा रावनोबो थाङा हाबा जाखांनायनि उनाव बुजिबाय राखें ओइ लोंनोबा मोजाङै लों जालाखौ नों आंखौ थाथा होनदों नामा दानो एकदम थां थुंसो बानायनांगोन रखरा फै मोजाङै लों माखौथो नांलायखो लोगोदोनो लोगो नांलायलायो ओइ रखरा नोंसोरनो बिस्सा गैया लोगोबा सानसेखालिबो लोंनानै नोंसोर बुलायलायदो बेफोरसा नङा आं थानाय बेफोरसा खालाम नङा दे बेसां लोङो लों खिन्थु आंनि सिगाङाव दा नांलायखा होनदों आं नङाबा थुं थां थुं आंबो होनायो बुजिबाय एबार नांलायालै खोन्था आं ओरैनोसो बुंदो जों ओरैनो थामसा हामलायब्रा सिगांनि थांबाय सिगांनिखौलाय मानो बुंलाबायदों बारा बुंनाङालै लाजिनाय मोनोब्रा दा जोंनिया सिख्लाफोर नायनांगौ टाउनाव थांगोन थाङा थांथारनांगौ सोरनिबा पस्टार नुलाबायो आरो लामाफोराव नायनांगोन ना आरो सिख्लाफोरा बेसां साफा फैयो टाउनाव सिटि टाउनाव थाङो एबार आं टाउनाव थांनायखौ गारसिगोनलै नोंसोर थांबा थां खोमालै आं थाङा खोमा खालि माबा सोरनिबा भाइरेल जानाय सोरनिबा मोजां मोननाय खुलुमलायनाय बेफोरखौसो नुलाबायो पस्टाराव आजिखालि मोजां नुवाथ' आरो माबा खोनानो मोन्दों माबा भाइरेल जाबावनाय बर'निनो दोखौ बुजानाय साला बेखौबो नुनो हानाय पस्टारखौ आं बादों थांनो जेबो नङा आसोल नों थांबासो हिट जायोना थांथारनांगोन नों जानाय नङा ना मा बुङो जालाखौ थांथारनांगोन नों राखेंआ थाङाबा जों टाउनाखौबो मिथिया सिख्लाफोरजों सोरबा जाबा नों बिराद सालुलै नोंखौ नांथारगोन जोंनो नों थाङाबा हिटआनो जानाय नङा राखें नों थांथारनांगोन नोंहा बुद्दु लांथारनांगोन नोंखौ राखें नोंसोर जि खालामलै आंनि सायाव बारानि सायाव बारासो हमबाय आं फेबाय बन्धुफोर नोंसोर जि खालामदों आं उन्दुनोसै बेयावनो अ माय गड दामब्रा मा जाखो नोंहा राखें दामब्रा उथि साला बेयाव सेल फायो खोनादों आङो सेलफोरा अरना लाङो मानसिखौ उथि मा जातनि मानसिलै बेलाय जेराव लोङो बेयावनो उन्दुयो साला आखलानो बेनि आइनो लोंनानै लोंबा उन्दुना थायो जागायावनो दा बेखौ बोरै लांनांगौ जाखो जों थाथारलै बेयाव जों थांसै थांबायबो साला राखेंखौ आं दिनै सानसे होना गालांनो खनसे साला बै दाख्लै आंखौ गोनायावनो जोथेगारना होदोंलै दिनै जोनानै खनसे थांसै आं फुटनो सानसेयावनो डेन्स साला सुवा आंखौ जोनाया बोरै मोनखो ना जोजाबायना बबाव उथिनानै आंखौसो होसोलाबायगोन थांसै आं गुड बाय